खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ क'क्राझारनि चारबारियाव हेमन्त नार्जारिखौ गावथारनायनि सायाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि बिजाथाइ। चारबारिनि जाथायखौ जाय सरकार सालायगासिनो बिसोरसो मिथिगोन। जों मिथिनायाव हेमन्त नार्जारिहा जेबो दाय गैया। प्रमद बर' आरो फेरेंगायासो मिथिसिगौ। बे जाथाया जोबोद दुखुनांथाव। बे जाथाया जानो नाङामोन। सान्थियाव दंमोन। दायो आरो बिटिसिआव गन्दगल। बिटिसिआव बुंनो थाङोब्ला सान्थि गैया होनना जों बुंनो हायो। जोंनि दिनाव बेबादि जायाखैमोन। लोगोसे बिथाङा बुंबावो दि प्रमद बर'नि दिनाव बेबादि जाथाया जाबाय थागोन। बियो गोजोनै सालायनो हायाखै। असान्थि गासिबो जाथियानो असान्थियाव दं होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो। जम्मु काश्मीराव भारतीय सान्थ्रि हान्जानि गेदेर जाफुंसारनाय। जम्मु काश्मीराव भारतीय सान्थ्रि हान्जानि इनकाउन्टाराव लाश्कारि ताइबा सुंद'बै LETनि कामान्डारनि जिउ खहा जायो। दिनै 19 सेप्तेम्बराव जम्मु काश्मीरनि अनन्तनागआव भारतीय सान्थ्रि हान्जाया LETनि कामान्डार उजेर खानखौ इनकाउन्टार खालामो। इनकाउन्टाराव LETनि कामान्डार उजेर खानजों लोगोसे गुबुन सासे उदखारिनि जिउ खहा जायो। बे सानै उदखारिजों लोगोसे गुबुन सासे उदखारिनिबो जिउ खहा जादों। नाथाय थामथि उदखारिनि गोथै देहाखौ मोननाय जायाखै। उदखारिनि गोथै देहाखौ नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो। चारबारि रेन्जनि रेन्जार बिबेक आनन्द पाठकखौ क'क्राझार पुलिसआ खाबाय। क'क्राझारनि चारबारियाव हेमन्त नार्जारिखौ गावथारनाय जाथायजों खादों रेन्जार बिबेक आनन्द पाठकखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला रेन्जारखौ 14 साननि न्यायारि जिम्मायाव दैथायहरनाय जाबाय। मख'नो गोनांदि रबिबार सोरांसि समाव चारबारियाव हाग्रामावथिनि गलियाव हेमन्त नार्जारिनि जिउ खहा जानायनि उनाव मैया समबाराव क'क्राझार पुलिसआ रेन्जार बिबेक आनन्द पाठकखौ खायो। गुबुन फारसेथिं बे जाथायजों लोब्बा थानाय सानै हाग्रामावथि फारियै खगेन बसुमतारी आरो तरुन ब्रह्मआ खारखोमाना दं होनना मिथिहोदों क'क्राझार पुलिसआ। चिरां जिल्लानि बिजनीआव मोब्लिब सर्ट जानानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बिजनी कुक्लुंनि 12 नं हा गोदानाव हाग्रानि मैदेरखौ होबथानो सोंथेनानै दोननाय मोब्लिब थाराव सर्ट जानानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ 35 बोसोरनि भुवन बर्मन होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानिनो खर्गेश्वर बर्मन मुंनि सासे सुबुङा गावनि आबाद फोथाराव हाग्रानिफ्राय ओंखारबोनो हाबफैनाय मैदेरखौ होबथानो थाखाय सोंथेनानै दोनदोंमोन मोब्लिब थारखौ। नाथाय मोनाबिलिनि समाव खर्गेश्वर बर्मननि हाजों थाबायबोनाय समाव बे सोंथेनानै दोननाय मोब्लिब थाराव नांनानै भुवन बर्मनआ जिउ गोमानो गोनां जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।